Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आवरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लांफैलायबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ भिडिअखौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै दैदेनवारिनि सायाव मोनसे भिडिअ लाना फैदों दैदेनवारिया मा जादों नोंथांमोना गोबांथार मानसियानो मिथिखाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंबो मिथिनो मोनखाबाय ओमफ्राय बिथाङा मा जायामोन ओमफ्राय बिथाङा दा मोनसे गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होदों बे पस्टआव मा लिरना होदों नोंथांमोननो आङो बेखौनो नोंथांमोननिसिम मोनथिहोनो होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना सोरबा जाय दैदेनवारि फेसबुक पेजखौ फल' खालामदों बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय जाय फल' खालामनाय गैया बिथांमोना नुवाखैबो जानांगौ बिनि थाखायनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौहाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामसिननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय दैदेनवारिया मा लिरना होदों आं नोंथांमोननो बेखौ फरायथिना होनो आखायाव लादों लोगोफोर नोंथांमोनाबो फरायनो हागोन आं नोंथांमोननो नैबे दैदेनवारिया पस्ट होनाय मोनसे आं स्क्रिनशट लाखिदों बेखौ नोंथांमोननोबो होनो हागोन स्क्रिनाव नोंथांमोना नैबेखौ नायनानै फरायनो हागोन ओमफ्राय नोंथांमोननो आंबो फरायना होगोन नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर दायो आं नोंथांनो फरायना होनो आखायाव लाबाय ओमफ्राय बावलिनाया मोननै मोनथामसो मिस्टेक जादों थेवबो नोंथांमोननो सुद्रायनानै फरायना होनो सेस्था खालामगोन नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो फरायनो हागोन आरोना नोंथांमोननोबो आं स्क्रिनाव होनो हाखादों नोंथांमोनाबो फरायबानो जाबाय ओमफ्राय आं दा फरायसै आं साननैसोनि उनाव गासैबो खबरखौ भिडिअ खालामना फोरमायजोबगोन आं जोबोर गोजोननाय मोनदों आंनि हौवाजोंखौ जायाखै बावलायनाया मिस्टेक जादों हिनजावजों होनना फरायनो हासै आं हिनजावजों हृदय बसुमतारीखौ क'क्राझार पुलिस थानायाव गोसो गैयैखौ खालामनायनि थाखाय रेप केस होबायनो दायो हृदय बसुमतारीया दालि भात मोनजाहैनो गोनां जाबाय मानि जेलनि आलासि जाहैबाय आरो आंना हिनजावा आंनाव निमाहा बिबाय निमाहायाबो जायाखै मिस्टेक जादों निमाहा जादोंमोन निमाहा बिबाय हे इसोर दायखौ माब्लाबा बयखौबो साजा हो आरो आंनि दैदेन प्रडाक्शन इउटुब चेनेल फेसबुकनि गेजेरजों गासैबो खोथाखौ खोन्था होगोन आंनि हिनजावखौ गोजोन्थों थारमाने बिथाङा साननैसोनि उनाव गावनि चेनेल ओमफ्राय फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बिथाङा गासिबो खोथाखौ बोरै जाया बेखौ गावनि हिनजावखौ फोरमायजोबहोगोन आरोना भिडिअखौ नेना थाबानो जाबाय लोगोफोर बिथांनि हिनजावा मा फोरमायो बोरै जाया बेफोरबायदि जाथाया माबोरै जानो मोना बेफोर गासिबो खोथाखौ बिथांनि हिनजावा भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना दा खोनानो मोनखाबाय आरो नोंथांमोना फरायनोबो मोनखाबाय ओमफ्राय आंनि फरायनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आंबो नैबेयाव जेरै लिरना होदों बिदिनो फरायबाय आं ओमफ्राय माखासेखौ सुद्रायबाय आरोना जाहैयो एसे एनै सुद्रायबाय ओमफ्राय नोंथांमोननो फरायना होबाय बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना खोनानो मोनखाबाय मा लिरना होदों बिथाङा ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय थाबै लोगो हमसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय